Hey everyone, welcome back to another video. Jadi nonton जोंनि channel गोदानबा आं हायना ओमफ्राय आंजों दङ जोंनि फिसाला नै बाबा कियान बाबा नुदोंना लोगोफोर जि मोजां मिनिनो हादों जायफ्रा जोंनि भिडिअ सिगांनिफ्राय नायगासिनो कन्टिनिउ जोंनि बाबाखौ नुदोंनो आरो बे भ्लग स्टार्ट खालामबाथाय बिराद एक्साइटेड जायो आरो बे गथ'आ मानो होनबा जों जेब्लानिफ्राय प्रेगनेन्सि टाइमनिफ्रायनो बिदि सिगांनिफ्रायनो जोङो बिदि केमेराजों माबा कनस्टेन्टलि रिलेटेड दङ ना ओंखायनो खोमा गथ'आबो बिबो बिदि आरो केमेरा साइ नङा आरो बिबो एक्साइटेड जायो लोगोफोर दा लोगोफोर आं बिनि खानायखौ गरमबाबो बिदि हगारनांदों आरो दिनै एकदम फुङाव दुगैयाखै आरो दासो आं मोना दुगैनानै खर' लोबनानै दाख्लै हेना फोनदोंमोन ना आंना खानाया मोननायखाय जों बे हेना फोनदों गोजा जायो होननानै मोननायखिनिल' आरो गोजा जाना थायो माने गुफुर नुवा आरो फोननायनि उनाव माने सेम्पुजों खर' लोबाखैना साननै सानथाम जाबाय राफ जादों आरो ओंखायनो दा लोबना होबाय दायनो गथ'फ्राबो होख्राव माबा खालामगासिनो गेलेगासिनो बिराद गरम फैबाय लोगोफोर दिल्लीयाव एकदम मार्चनिफ्रायनोथ' गरम फैबायनो दा अलरेडि एप्रिल गोलैबाय नोंथांमोना दा आसामावथ' सानफ्रोमबो कन्टिनिउवासलि अखासो हागासिनो आरो न'आव फन हरबानो लेबजोबनानै उन्दुबाय थानाय अखा हानाय लाइट थांनाय बिदिसो खोनायो आरो र' जोहोलावा मा खालामदों देखायनोसै What you are doing, baby? Pokora. Pokora doing. Pokora man, this is Pokora man. Lepas untuk nasi kena saleng dah pokora mana ini sere. Bantu gua akhir biau, chili powder gua akhir. Babu apa sana ni? Bisa nah nih pesa mana ini sere. Corn flour dah deh. Tangan deh kah? Tak, apa? Tangan ke tangan. Sao thế này việc đi cả cho bạn nào nó không được đấy khỏe mà không được pokora ni mà khôi bạn này đừng better bạn này đừng thôi à phải gì này là xin đi grand bus nu bạn rất này rồi đi thôi à phải cha bạn nó tạo ra phải cái đấy ăn order nó làm gì anggur thali come baby come लोगोफोर थाग थिगैनो आंगुर मोनफैबाय बाबुनि आरो मैया जोबदोंमोन आरो आंगुरखौ जों सानफ्रोमबो लाबोना दोनखायोना माने बिदि आधा किल' बिदि अर्डार होना दोनखायो ओमफ्राय बाबुआबो जायोनो सानफ्रोमबो थाइब्रै नालाल' दंमोन आरो बारा गैयामोन जोबदों दा ओंखायनो गोसोम आंगुर बे बिराद गोदै आरो बेखौ जायो गोथां आंगुरा एसे बोरैबा गोखै टाइपना ओंखायनो बेखौनो अर्डार होयो आरो दा न'आव दानो फैबाय नोंथांमोन रायज्लायबाय थानायावनो जायनिफ्राय सानफ्रोमबो लायो आरो बिसोरनिफ्रायनो अर्डार खालामो बिसोर होफैयो आरो दा बाबुखौ जाहोनोसै लोगोफोर फै आंगुर जानो फै लोगोफोर ओरै आं बिदि गोसोम बिगुरखौ आरो जिरनानै लायो बिदि आरो ओमफ्राय उनावखौ बिदि फिसा थुख्रा खालामनानै ओमफ्राय खुगायाव सोनानै सेफ्लेनाय टाइपनि खालामना होयो आरो अब्ला रोसियाबो ओंखारलाङो ओमफ्राय आरो गोदनायावबो नांनाय चान्स थायो आरो बेनो दा बे आराम जाबाय थायो आरो बिदि गथ'आ जोंना बाबुआ एबा टिटि ना गोथाव Teti लोगोफोर जोंना ini पकरानि फार्स्ट बेस्टआ मोनबाय मा पकरा होदों Pias ni pokora बनाया था dah. पियाज पकरा ini लोगोफोर पूरा फुल फिलिंआव जोंना मिस्टार हासबेन्डआ बानायबाय थादों ओमफ्राय नै जोंना बाबाया बियो बाम जायोनो थाला बियो ओंखायनो बामना लाबाय आंगुर जाबाय बियो आंगुर 6टा 7टासो जाबाय आरो बिदि जायो बियो 6टा 7टासो ओमफ्राय बिदि मोजां माबा खालामनानै होबाय थाबा कन्टिनिउ जाबाय थायो आरो ओंखायनो मोजां मोनो फ्रुइट जायोना गथ'आ आं हले बिदि पियाजनि पकराखौ बिदि बानायनो रोङा बिदिबा बिराद गोथाव जायो आरो आं ना बानायबा माबासो जायो मा बेखौ बेसनानो बारा जायो बेसना बारा जानानै पियाजखौनो नुलायलाया आंनि बानायनायखौ बोरैबा टाइट मोनजायो आरो मोदोम बारा मोनजायो अब्ला सिगाङाव गोथां थानाय बायदि मोनजायोना टेस्टि मोनजायो आरो बिबाराय रेस्टुरेन्ट खुलिबाथाय पुरा टेस्टि संनो हागोन मटन बनायगोन अमा बेदर बनायगोन राजमा बनायगोन आरो चिकेन पकरा बनायगोन KFC चिकेन बेफोर मेनु रोंगोन आरो चाउमिनखौ आं बानायगोन साहाखौबो आं फुदुंगोननो माने बांसिनानो बुङो आरो माने आं जिखालि मानसिफ्रा फैयोना बेहाय लोगोफ्रा बिनि मालाबा फैबाथाय साहा फुदुंना होयोना बिराद गोथाव मोनजायोना आरो बिसोर आंनि साहा फुदुंनायखौ गाइखेर बारा होनानै ओमफ्राय इलाइसि हाइजें बिदि होनानै आं गुरजोंसो साहा फुदुंना होयो सिनिबो होलायलाया आरो बिदि बाटानो मोना मा होदों ओमफ्राय जि गोथाव बिदि होनो आरो
नंगौना नङा बुंलाय ओमफ्राय लोगोफोर न'आव इनि जमा जाना दङ आं सुदोंमोन ओमफ्राय लामना होनाया रानबायना दा बिसिनायावसो लाबोनानै इदि जमा बुथुमना दोनबाय आरो लोगोफोर ओरैनो जोंना बाबुखौ न' सिङाव लाबोबाय ओमफ्राय बिथिं आखाइखौ हानहरबाय थादों लोगोफोर नोंथांमोना सिनायाबो जानो हागौ बे जोगोनार टाइपनि आरो बे माबा मेलन बेखौ मेलन होनो वाटार मेलननि केटेगरिनिनो आरो नेबा ओमफ्राय लोगोफोर ओरैनो जोंना जाग्राखौ इथिं दोनबाय ओमफ्राय इथिं सा ओमफ्राय नैबे केचाप टमेट' केचाप लोगोफोर जोंना अलरेडि एसि स्टार्ट जाबायनो आरो बिराद गरम जादों दिल्लीयाव मार्च सेकेन्ड उइकनिफ्रायनो बिराद गरम जादों आरो दिल्लीयाव एकदम हिट वेभ फैदों बेनिफ्राय एकदम कन्टिनिउवासलि एसि सालायनांगौ आरो नङाबा उन्दुनो हाया बिराद गरम जायो फेन लगाबो हिउमिडिटि जाबाय थायो आरो बेनो आरो जोंना माबाय नालाय मा मा ना आंगु जाबाय दे आबा दे दा मामिया मामा संगोन ना दालि ओंखाम संगोन दे दा दे दहाय आं अबेसे ट्राइ मारिदोंना आंना बे हेबिटा दङ सिगाङावनो आं बानायनाय जोबनाय लोगो लोगो मोनसेबा मोननै जाना नायनाय हेबिटा दंखायो आरो न'आव बिदि बुस्थुफोर थाबा बेनो मोजां आरो थाब बानायना जानो हायो आरो बेहायथ' जेबो गैया अनलि बेसन ओमफ्राय सामब्राम गोजा आरो धनिया पाउडार दाउदै दिसेल' दं आरो ने ओंखामजोंबो जानो हायो आरो बिराद मोजां जायो आरो ओंखामजों जानोबो गोथाव एक्सट्रा गोथाव जायो आरो बे ओंखामजों जानोबो जि खालि फेस्ट थायो आरो दिनै जोंना थालांनाया लेट जाबाय माने जोंहा अफिसनिफ्राय जि टाइमाव फैयो बे टाइमाव लोंनाय बायदि जाबाय आरो टाइमिङा न'आव थांसिगावनो लोंखायो दिनैथ' अफिस गैयामोन बाट जों उन्दुबायना उन्दुनानै सिखारनाया लेट जाबाय ओंखायनो आरो नायला लोगोफोर जोंना फिसालाया जेबो मोनजायैनि मा जादों जेबो मोनजायैनि गिलासखौनो जादों हाथाय गैयै मानसिया नालाय मानो जादों मा बाबा हामा बहा मोनखो बे टेबोलाव दंमोन नामा हो लोगोफोर जोंना बाबाया आथिं गेले इदि पुरा बिथ' अट'मेटिकेलि बियो बेहाय वाकाराव थायाबाबो बेहाय गसंनो हायो टेबोलाव हमनानै दा इयाव मोनबायना वाकाराव थांनानै बा हामा जायाहाय सुनानै होन र' सुनानै होगोन दे सुनानै गामसर ओमफ्राय मोनसे खामानिबो साइमल्टेनियासलि साहा लोंनानै माबागासिनो दा फिसालाया नै आं पालें सायगासिनो जोंना दाना मोनसे गोदान आइटेम माने सानफ्रोमबो जानाय जायो आरो बे जाबाय पालें बयल आरो पालक बयल जायो जों एसे बारा नङा बिफाया खुगाखौ साफा खालामना होदों जारा मोजां गिलासा जागोन ना जाया एबार जागोन माबा मोनसे मोजां मोनदों बियो मा बाबा ओमफ्राय बेखौ दा खनसेयावनो सुनानै साफा खालामनानै फ्रिजाव सोना दोनगोन ओमफ्राय जानाय टाइमाव आरो स्निल' आरो मोननाय बायदि आरो स्नि ओमफ्राय बयल खालामना जायो आरो सानफ्रोमबो दा एकदम बे सानैसो बिराद टेस्टि मोनगासिनो आरो जोंना बिथाङा एकदम बिराद फेभरेटनो बिथांनि इउटुबाव नायनानै माला मोनखो नुदोंमोन दाखालि बिदिसो आंखौनो सानदों मा गोदान माबा मोनसे ओंखारलायबाय बेहाय होननानै इउटुब एखिन्था ससियेल मिडियाफोरखौ मोजाङै इउज खालामनो रोंबा बहुत बुस्थु सोलोंनो मोनो आरो मोजाङै इउज खालामनांगौ ओरैनो बे मोनसे हेल्दि हेबिटबो ना बायदि भेजिस जानायफ्रा आरो लोगोफोर आं दा इसिङाव दङ बाबुनि माने मा होनो जाग्रा दा डिनार बानायगासिनो आरो माने एक्सुवेलि मैया जों माने आं थाब बानायाखैमोन आरो मैया ओरैनो बाहेरायाव थांदोंमोन मार्केटाव जोंनाव अफिसनिफ्राय फैनायनि उनाव ओमफ्राय सानदों आरो जोंजोंनो जागोन होननानै बाबुआ उन्दुलांबाय थाब ओमफ्राय जोङो बिचारा ओंखाम मोनजायालासिनो आरो ओमफ्राय जों फोजानानैसो बेखौ 9टा 9:30 ना 10टासोआव जाहोनांदों आरो ओंखायनो दा दिनै बिनि थाखाय थाब बानायदों आरो इनि दा लोगोफोर बेहाय आं होदों बाबुनो मुग दाल इनि ओमफ्राय जोसा माइरं ओमफ्राय आलु होदों आरो ओमफ्राय आरो बिथिं पालें दङ पालेंखौ अलरेडि सुनानै दोनखाबाय आं दहाय सायदोंमोन ना फ्रिजाव दोनखाबाय दा बेनो आरो बाबुनि थाखाय बे ओंखामा मोनबा बेखौ होगोन आरो पालकखौ ओमफ्राय जोंना बाबुआ आरो बे साननैसो बिबो पालक इदि जों बयल खालामना जायोना बिबो जागासिनो आरो गथ'आ मोजां मोनदों खोमा ओमफ्राय जेसेबां हायो गथ'फोरखौथ' माने हेल्दि डाइट होनांगौ ना भेजिटेबल्स फ्रुइट्स सब माने निउट्रिसनफ्रा थांनांगौ ना बिसोरनि बडियाव बे टाइमावनो जेनेबा डेभेलप जायो बिसोरनि बडिया मेन्टेलि फिजिकेलि सब ब्रेन डेभेलपमेन्ट मासल डेभेलपमेन्ट सब डेभेलपमेन्ट जायोना ओंखायनो बे टाइमावनो गथ'फ्रा बुंनोबो हाया बेखौ जाया इदि होननानै ओंखायनो बेनो बेस्ट टाइम आरो जुदि जायोबा गथ'फोरखौ माने जाहोनायनि आरो ओंखायनो आं माने नै पालेंखौ सानफ्रोमबो होगासिनो आरो बे साननैसो ओमफ्राय उनावहायथ' जेब्लानाखि एसे देरगोन रायज्लायनो रोंगोन मोजाङै अब्लाथ' बेखौ जाया बिदि होनगोन ना सुजि जायोना गथ'फ्रा एसे देरबा
ओंखायनो लोगोफोरा बे सानसेयावनो साननानै पुरा संगासिनो आरो कियानो ओंखाम जानायनि सम लोगोफोर ओरैनो जाबाय थादों ओंखाम जाबायनो दा दै लोंबाय थादों आरो ओंखामनि दै माने बे दालि ओंखाम पालें रोसि आरो ओंखाम जाबाय ओमफ्राय इथिं आलु बयल आलु बाथोनबो जाबाय दा लास्ट आरो दै लोंनाया लास्ट ini लोंनाया खम गेलेनायासो बारा Nono dengar dengar दा गस्लासो खालामनांगोन बेहा ओंखाम जाबाय बाबा मोनानि ओंखाम जाबाय कियाना जाबाय जोंसो बिमा बिफायासो दाबो सङाखै लोगोफोर आं दिनै डिनाराव बानायदों नैबे मिक्स भेज बायदि आरो सयाबिन मैथ्रु आरो माबा आलु होनानै मोनसे सबजि बानायदों आरो ओमफ्राय बिथिं लोगोफोर ना गोराननि बाथोन जायोनो जोंनाव दैलावा ना गोराननि बाथोननि थाखायनो सामब्राम गोजा हाइजें बानलु गोथां ओमफ्राय उनाव सामब्राम गुफुर बिदि थाव एसे होनानै एवगासिनो ओमफ्राय ना आरो नाखौ दाहाय बेहाय होगोन फार्स्टआव एसे फ्राय खालामना लादों आरो दिनैनि जोंना दिनारा बेनो आरो लोगोसे माबाबो खालामगोन मा होनो बे पालें बयल खालामगोन एसे नोंथांमोनखौ बुंदोंमोन ना दहाय थाइबाय थानाया पालें स्निल' बयल खालामगोन आरो माला सिखारखो आइ लोगोफोर बेखौ बाबुखौ बेहाय फुथानो होनदोंमोन आरो मुस्रि होनानै आं पात्तायानो गैया माला सिरिमोन फिसालाया दहाय ओंखाम जादोंमोन ना ओंखाम जाखांनानै बे उन्दुलांदोंमोन आरो ना बाबा सि मोनबाय आयै बाबा दा लोगोफोर दिनैनि भ्लगखौ बेहायनो फोजोबनोसै आरो सब एकदम खामानियाथ' दा जाबायनो दा संना दोनबाय दा उखैयाखैना दा लेट जागोन आरो संबाथाय जेखि जाया मोनसे खामानिया जोबनाय बायदि मोनोना ओंखायनो संना दोनबाय माने अलरेडि देखायबाय नोंथांमोनखौ मा खालामगासिनो ओमफ्राय बाबुआ जाबाय बेहायनो जानानैसो बारा उन्दुआखै खै मिनिटसो उन्दुखो 15 मिनिट आधा घन्टा 30 मिनिटसो उन्दुबाय आरो बियो आरो जों ओंखाम जानो दोंबावसो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो अब्लासो बाय बाय बाबा बाय होन Papa.